खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सोनाब कार्बि आंलंनि केरनि जाथायखौ लानानै नखर बिफाना 144 धारा फोसावदों। सालबारिनि कारिजा बिजनियाव अर खोमोरग्रा हानजानि मिरु गायसननायनि दाबियाव आमसुनि आरज बिलाइ गथायदों। दिल्ली एसेम्बलिनि फ्ल'र टेस्टआव अरबिन्द केजरीवालआ देरहाफिनबाय। 2023 नि APSC प्रिलिम आनजादखौ फैगौ 11 मार्चआव खुंनो लादों। APSC आनजादाव 30थि रेंकिं मोननानैबो ACS अफिसार जानो हायाखैसै सासे आइजोआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 15 फेब्रुवारि 2024 सानखालि सोनाब कार्बि आंलं जिल्लानि केरनियाव जालांनाय जाथायखौ लानानै नखर बिफाना IPC 144 धारा फोसावदों। आसाम पुलिसनि DGP GP सिंहआ टुइटारनि जोहै मिथिहोनायजों लोगोसे गासै सा 11 दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै मिथिहोबावदों आरो आयेनारि आब्रुथिखौ रैखा खालामनो थाखाय बे IPC 144 धाराखौ फोसावनो गोनां जादों होननानै फोरमायबावदों। मख'नो गोनांदि सोनाब कार्बि आंलंनि केरनि ओनसोलाव थानाय सोरखारि एबा PGR हायाव न' लुनानै थाफैनाय हिन्दी रावारिफोरा गावसोरनोबो मिशन बसुन्धरा 3.0 नि जोहै हा फाट्टा मोननांगौ होननानै हादरगिरिनिसिम गोसोखांलाय होदोंमोन हिन्दी रावारि सुबुंफोरा। बेनिनो हेंथा होनानै जायगानि कार्बि सुबुंफोरा सोरखारखौ हुमखि होनानै धर्ना एबा प्रटेस्ट होदोंमोन आरो मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय कारिजा बिजनि मौजायाव अर खोमोरग्रा हानजानि मिरु गायसननायनि दाबि खालामदों आमसुनि कारिजा बिजनि आनसलिक कमिटिया। मख'नो गोनांदि आमसुनि कारिजा बिजनि आनसलिक कमिटिया कारिजा बिजनि ओनसोलाव अर खोमोरग्रा हानजानि मिरु गायसननायनि दाबियाव सालबारि महकुमानि महकुमा बेंगिरिनो आरज बिलाइ गथायदों। आरज बिलाइयाव मख'नाय जादों दि गोबां अनजिमानि गामिखौ लानानै गासै गुवार कारिजा बिजनि ओनसोलाव अर खोमोरग्रा हानजानि मिरु गायसननायनि जोबोद गोनांथार जानानै फैदों। थांनाय समफोराव गिदिर कारिजा बिजनि ओनसोलाव माखासे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादोंमोनब्लाबो जोबोद गोजाननिफ्राय अर खोमोरग्रा हानजानि गारि थांनो गोनां जानायनि जाहोनाव सम बायदियै मोनहैया, जायनि जाहोनाव अर खोमोरनो हायाखै। अर खोमोरग्रा हानजानि हेफाजाबजों गोख्रैयैनो कारिजा बिजनि ओनसोलनि मिरुआव गायसननायनि दाबि खालामदों आमसुनि कारिजा बिजनि आनसलिक कमिटिया। दिल्ली एसेम्बलिनि फ्ल'र टेस्टआव गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ देरहासार जाफिनबाय। मख'नो गोनांदि दिल्ली एसेम्बलिनि गासै सा 70 मासिनि गेजेराव अरबिन्द केजरीवालजों दैदेनजानाय आम आदमी पार्टीनि MLAफोरा गासै 62 दंखायोमोन। अब्लाबो नाथाय BJP दोलोआ दाबि खालामदोंमोन दि आथिखालाव दिल्ली एसेम्बलिनि आम आदमी पार्टी MLAफोरा गोबाङानो जोबथेसालियाव थाहैनांबाय आरो सा 21 आप MLAफोरा अरबिन्द केजरीवालजों गैलिया। बेनिखायनो अरबिन्द केजरीवालनि सायाव नो कन्फिडेन्स मसन लाबोनानै अरबिन्द केजरीवालनि हेंथायै फ्ल'र टेस्ट खालामहोदोंमोन BJP दोलोआ। गावखौ गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय बोख्लायनो हायोब्ला EDनि जोहै एरेस्ट खालामहोनो खैसारसो सागासिनो। बिब्दि होनानै गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ संदाननो बुंफोरनायनि उनाव जेब्ला फ्ल'र टेस्ट जायो अब्ला अरबिन्द केजरीवालआ सा 54 आम आदमी पार्टीनि MLAफोरनि मददजों फ्ल'र टेस्टआव देरहासार जानो हाफिनो। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव इनफर्समेन्ट डाइरेक्टरआ जौ केलेंकारिनि सोमोन्दै सोंख्ल'नो गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ 6 खेब सामन खालामदोंमोन। नाथाय अरबिन्द केजरीवालआ बिसोरनि सामन खालामनायखौ नेवसिदोंमोन। जाहोनाव बिनि हेंथायै इनफर्समेन्ट डाइरेक्टरआ दिल्ली गोजौ बिजिरसालियाव केस होदोंमोन। बेनि सायावनो सनिबारखालि अरबिन्द केजरीवालखौ बिजिरसालिया सोंनायाव भिडिअ कनफारेन्सनि जोहै बिजिरसालिनो फिननाय होदोंमोन गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ।
2023 मायथाइयाव फोसावजानाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन एबा APSC जों खुंजानाय कम्बाइन एबा थुबुर आनजादखौ फैगौ 17 मार्च 2024 आव आसामनि गासै मोन 32 जिल्लानि सदर थावनियाव खुंनाय जागोन होननानै आसाम पाब्लिक सार्भिस कमिशना मिथिहोदों। गासै मोन 235 गुबुन गुबुन बिफाननि लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो बे प्रिलिम आनजादखौ खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बे आनजादाव मोननै पेपार थायो आरो गासै 400 नम्बरनि सोंलुखौ MCQ एबा अबजेक्टिव टाइप माल्टिपल चॉइस कुइसन आदबजों सोंनायनि फिननायखौ बिजाथिफोरा होनांगौ जायो। जायफोरा बे गुदि आनजादखौ उथ्रिनो हायो बेनि उनाव गुबै एबा मेइन आनजादखौ होनो सायख'जाफिनबावो। बेनिखायनो जायफोर बिजाथिया APSC प्रिलिम आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिसोरो दानिफ्रायनो साखा-फारा जानाया जोबोद गोनांथि दङसै। आसाम ग्रामीण विकास बेंकआव 34 लाख रां जाख्ल'नाय दायाव साख्रिनिफ्राय होखारजानानै उननि समाव 2022 मायथाइयाव APSC आनजाद होनानै 30थि रेंकिं मोननायनि उनावबो प्रियंका बरुवा मुंनि सासे आइजोआ APS अफिसार जानो हायाखैसै। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी सानमारि थानायाव प्रियंका बरुवानि हेंथायै 142/22 नम्बरनि केस रेजिस्टार जादोंमोन आरो आसाम ग्रामीण विकास बेंकनिफ्राय 34 लाख रां जाख्ल'नायनि प्रियंका बरुवाया जोबथेसालियाव थाहैनांदोंमोन। बेनिखायनो पुलिस भेरिफिकेशननि समाव पुलिसआ क्लियारेन्स होयैलाय प्रियंका बरुवाया APSC आनजादाव 30थि रेंकिं मोननायनि उनावबो APS अफिसार जानो हायाखैसै। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।